खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामचियारि आथिखालनि 5G मुगायाव लाइमोन सिख्ला एबा आइजोफोरा संसार जानायाव दावबायनायाव लामा हान्थिनायाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो दं। बिदिन्थि बायदियै लामायाव उदाङै बेरायनो हायै, उन्दै बैसोआव हाबा जानाय, लांखार जानाय, दायना साजायनाय, फरायसालि नागारनांनाय बायदि आरो बेखौ नोजोर होनानैनो बिटिआर सोरखारनि मोनसे गिदिर मावबिथांखि। बे मावबिथांखियानो जाबाय जेन्डार रिसोर्स सेल। नाथाय बे सेलआ माबोरै मावफुंजागोन नोंथांमोननो फोरमायगोन। जेन्डार रिसोर्स सेलआ आथोनारि समानथिनि बाथ्रा, आइजोनि गुबुन गुबुन जेंनानि सायाव सांग्रांथिनि बाथ्रा, हौवाफोर बादिनो आइजोफोरखौबो समान समान जौगाहोनायनि बाथ्रा आरो गोबां मख'नांगोन दि बिटिआर सरकारा गोबाव समनिफ्रायनो आथोनारि समानथिनि सायाव अरायबो नोजोर लाखिबोबाय दंमोन। बे थांखिजोंनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआरनि गंफ्रोम जिल्लायाव गंफायै गासै 5 आथोनारि फुंखा मिरुफोरखौ बेखेवगोन। बे मिरुफोरा आइजोआरि क्लास्टार थाखोनि आफादफोर CLF नि साखा-फारा मावफारिफोरजों सामलायजागोन। बेबादिनो आइजो क्लास्टार थाखोनि आफादफोरनि सिगाङाव नखरनि जेंना, गथ'सा हाबा जानाय, आइजो आरो गथ'सा लांखारनाय, दायना बुथारनाय, फरायसाफोरा फरायसालि नागारनाय आरो चाइल्ड एम्बुसनि गासै जेंनाफोरखौ फोरमायना होनो हागोन। बेजोंनो नोंथांमोननिफ्राय गासै बुंफोरनायखौ लानानै आइजो क्लास्टार थाखोनि आफादफोरा जेंनाखौ गोसार बा गोरलैनो सुस्रांनो नाजागोन। बे समाव नैबे रादाबखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया होबाय। गोजोन्थों। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।